हेल' लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव बरायनानै लानाय जाबाय। दैज्लां बोथोर गावबागाव बोथोर हाखागोन न' सिङावनो दङ। आसा खालामदों गासिबो बर' रायजो राजाफ्रा गासिबो मोजाङैनो दङ। जायफ्रा सार्भिस हल्डार बा पेरामिलिटारियाव मावनाय साख्रि नोंथांमोनाबो दिनै दुखु दाहानि गेजेराव दैज्लां बोथोरब्लाबो बिथांमोननि दुखु दाहा माब्रै दुखु दाहा खस्थ' खालामनानै दं बिसोरसो मिथिगौ। जानो हागौ सोरबाया साननो हागौ साख्रि मावदों, नाथाय बे नङा। दिनै हादोरनि थाखाय बिथांमोना जोबोद नों आंनि थाखायनो गोबां दुखु दाहा लादों, बेखिनि खोथाखौ बुंगोन। थ' लोगोफोर आं दिनै माखासे जिहेतु दाखालिहाय गुवाहाटीयावहाय बरबारियावहाय जायफ्रा न'खर होखारजानाय बिथांमोनाबो माबायदि दङ बेफोरनि फारसे एसे रायजो राजाफोरखौबो आं खावलायगोन, बा बर'नि दैदेनगिरि जायफ्रा दङ बिथांमोना सानोब्ला मोजां। मानो होननानै बुङोब्ला दिनै सासे आइजोआ हयतोबा पेरेलाइज जादों होननानै खोनादों। आसा खालामदों इसोरनि सायाव बयबो बेखौ आर'ज खालामो जाहाथे बिथाङा गोदो जेरैबायदिहाय गोख्रों देहायाव थानो हादोंमोन बेबो फिन आरोबाव गोख्रों देहायाव फैफिननो हानायनि आर'ज खालामनो बा प्रेयार खालामनो गावबा गाव जाय जि धोरोमाव दं बिथांमोनाबो आर'ज खालामनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। लोगोसे जोंनि सार रन्जन दैमारि बिनि बारैबो गोबाङानो आर'ज खालामदों, बा सोरबा बाथौ धोरोमावनो होन, ब्रह्म धोरोमावनो होन, ख्रिस्टियान ससाइटि होन, गुबुन गुबुन धोरोम जाय जे धोरोमाव दङ बिथांमोना सार रन्जन दैमारिखौ मोजाङै मोजां सफैनायनि थाबैनो उदां जानायनि बारै आर'ज खालामोबा मोजां जागोन होननानै आं आसा खालामदों। लोगोसे जोंनि बर'नि दैदेनगिरि बिथांमोननि सायावसो दा फंनैसो खोथाखौ बुंगोन। जाय आइजोआ दिनैहाय गुवाहाटीनि बरबारियावहाय होखारजानाय बिथांमोना बर'नि दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ थांजानो लुबैदों, दसेब्लाबो नुजाहैजानो लुबैदों। जाखिनि दैदेनगिरिफोर थांदों बिथांमोना गावबा गावखौ खोथा होनानै फैदों, नाथाय सोरबाया मावदों सोरबाया मावाखै। थेवबो जोंनि बिटिसिआव थानाय खुंथाय बे खुंथायाव थानाय दैदेनगिरि बिथांमोनखौ मोनसे मोजां बा नायहैजाबावनो लुबैदों। मानोना बिथांमोना दिनैसिमबो थानायनि थाखाय थिगखौनो खालामाखै। हिमन्त बिश्व शर्माया बुंदोंमोन, नोंथांमोना निउसाव मोनजोबदों, बेफोरखौ गासैबो बर' रायजो राजाया मोनदों। जों गुवाहाटी टाउनाव जेसेबां दङ बे ट्राइबेलफोरनि हासोमोन होननानै बुंदों। मोन नङा, बे ट्राइबेलफोरनि हासो, जों बिसोर ट्राइबेलफोरनि हायावसो दङ होननानै बुंनाय रावखौ खोनानो बयबो मोनदों। नाथाय बिथांमोना जुदि ट्राइबेलफोरखौ जुदि सनमान होदोंब्ला बर'नि दैदेनगिरिफ्रा बिथांमोना आरो जायफ्रा गुबुन ट्राइबनि बिथांमोना ट्राइबेलफोरखौ जुदि सनमान होदोंब्ला बिथांमोना जेरैबायदि खोथा होदों बेफोरबायदि मावफुंनाया मोजां होननानै आसा खालामदों। थ' लोगोफोर बिदिब्ला जाय आइजोआ जाखिनि खोथा बुंनाय बिनि भिडिअखौ आं एसे होनि थुदो, बिदिब्ला बावहाय नायहैनायसै। बेफोर बुंनाय गावनि खुगायावसो ओंखारनाय राव बायदिसो मोनलाय लांबाय। दिनै थांनाय 13 तारिख मेनि 13 तारिखआवनो बेफोरखौ जोङो सिफायजानायखौ नुबाय आरो खावलाय हरदोंमोनबो प्रमद सारखौ, दे जोंखौ नाहर, जोंनि थानाय जायगाखौ स्थापनखौ खालामना हो, नोंथाङाथ' सिटआव जनानै बेफोरबायदि बुंहरबाय थाबाथ' जाया, जोंखौ नाहर, जोंनि थानाय जायगाखौ होना हो, बेफोरबायदि जोङो खावलाय हरदोंमोन, फैनोबो खावलाय हरदोंमोन। नाथाय दिनै सारा मा मावदों मा मावा जों बेखौ जेबोखौनो मिथिना मोनाखै। सारा बुंदोंमोन, आरो बे जोंनि प्रमद साराल' नङा, हिमन्त साराबो बुंदोंमोन दे बे गुवाहाटी सिटियालायनो जोंनि ट्राइबेलनि हा, ट्राइबेल बंस'नि हायावसो जों थायो होनना बुंदोंमोन। खिन्थु दिनै हिमन्त साराबो जोंनि ट्राइबेल बंस'नि हायाव थानाबो दिनै जोंनि थाग्रा थागिबि मानसिखौनो होखारनानै, गावनो थानाय गावनि थागिबिखौ होखारनानै जोंखौ अबेयाव लांनो सानदों? जोंथ' थानाय थागिबि जोंनि हा, जोंथ' बर'बो थांनायनि मानसि नङा, जोंथ' थांखाया। आगोलो बहुद बिदिनो जोंनि बर' फिसाफोरखौ दाबसेनिफ्राय दाबसे थफ्ला लानानै दोबथिंबाय बेहाय। खिन्थु जों एबार लास्ट डिसिसन होदों, जों बेनिफ्राय थैगोन थांगोन बेयावनो थागोन होननानै जोङो डिसिसन लादों। जों बेनिफ्रायनो खारा नांगौ। सरकारा माबायदि? सरकाराथ' जोंखौ लानासो सरकारनि हा, सरकारनिया मा सरकारनि हा बिलाइ? आं बेखौ बिराद रागा जोंनो ओंखारो। मा सरकार जादों? सरकारा गावनि मथे सोलिबाय थायोबा बोरै जानो? सरकारा जोंनो गावसोरनि गोसो प्रमद बर' बिथांखौ नोंथांमोना बर'नि सासे पारफेक्ट लिडार होननानै सानो नामा? पारफेक्ट लिडार आंथ' दा बेखौ साननोनो गोसो जाला। बेफोरबायदि नुखानासैबो नुनानैबो दिनै जोंखौ एसेबां अलखदाव गोलैनानैबो दिनै
दिनै 1 मास जालांबाय मास मोनसे जालांबाय सारा मानो दिनैसिमबो खामानिखौ मानो साक्सेस खालामनो हायाखै आरो आं खोनानो मोनदों जोंनि बर' मानसिया लायनो नाङाखै लायनो सोरबालासो जोंनि थाखाय नांबाय दङ बेफोर खोथाखौ आं मानो खोनानो मोनखो दिनै हो जोंनो भट होदों जोंनो बेयावनो थायो जोंनि मानसियानो नाङाखै लायनो दा मा खोथा माबायदि जानांगौ जाखो एफा गिदिर थाबाय उरखाव साराबो दङ जे केबिनेट मन्त्रि दिनै माबा बेहाय बिथांमोनाबोथ' खुगा गेवनो हायो मानो दिनैसो खुगा गेवना मानो खामानि मावनो हायाखै दिनै मानो खामानि मावनो हायाखै मा जागोन एफा गिदिर गोलाव थानानै दिनै मानो जोंनि खामानि मावना होनो हायाखै दिनै 1 मास जालांबाय दिनै गथ' गथाय जोङो दाबसे जायगायाव थानानै दिनै बिसनायाव थानांगौमोन जोंनि गथ' गथाया गोरबोआव लानानै जों फोरोंनो मोनाखै जनो मोनाखै बेलासे सा कापसे जना गथ' गथायखौ जों गोरबोआव लानानै फोरोङोमोन स्कुलाव फोथायहरोमोन दिनै मास मोनसे जालांबाय गथ' गथायखौ गोरबोआव लानानै जों फोरोंनो मोनाखै नाङाखै होननाय मानसिया सोरमोन ओरैनो बेखौथ' बानसावबाय दङ मानसिफोरा गुबुन हारिनि मानसिफोरा बुंसबाय दङ जोंनि बेखौथ' प्रमद सारा बुङाखै जानो हागौ खिन्थु गुबुन हारिया बुंनाय खोनादों गुबुन हारिखौ नोंसोरनि बर' मानसिया नाङाखै इदि होननानै अब्ला दिनै बर' बा मानो बुंनो मोनखो दिनै बर' फिसा गुबुन हारिया ट्राइबेल जानानै ट्राइबेल हायाव थानानैबो बेबायदि बुंजानांगौबा बहुत दुखुनि खोथा दुखुआ गाबो जोङो मानो बेबायदि खोनानांगौ खोथाफोरखौ होननानै हाबाफारियाथ' बेनो जे बरबारि ओनसोलनि जोंनि बर' सुबुंफ्रा अन्याय भाबै सरकारा इलेक्सन खालामनायनि बिरुद्धे जों आगोलावबो अनेक हख्राव खांखाबाय दा दिनैहाय जों स्वयं थांनानै नायथारनानै जों गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय साफ्रोमबो जोंनि मददगिरि बिथांमोननिफ्राय थाइफा थाइनै जोंनि गसाइगाव डिस्ट्रिक्ट BPF इयथ गसाइगाव जिल्ला BSU बिथांमोनहा बिराद खस्थ' खालामनानै अइल उइसार बिथांमोननिफ्राय थाइफा थाइनै जा जगार खालामदों बेखौ लानानै जों माखासे मेटेरियेल्सजों लोगोसे जों बिथांमोननो रायज्लायहरबाय थानाय जाखादों बिथांमोननि रिकुवेस्ट बादियै जोङो दस्रा मुवाखौ दा लाबोसै हायोब्ला जोंनो थाखाखौनो एसे होलां बेबायदि मोनसे प्रप'जाल मोननायखाय जों थेवब्लाबो जों जोंनि तरफनिफ्राय माखासे थोरसि दो गामसा दख'ना गानग्रा जोमग्रा बायदिसिना मुवाफोर लाबोदों आरो जोङो बिथांमोननि दा बे अलखद समाव दैज्लां सम थाखाफ्रा नगद केस थायाबो जानो हागौ थाइफा थाइनै मैगंफोर बायनानै जाथों होननानै जोंनि गसाइगाव जिल्ला बर' कमिउनिटिनिफ्राय जोङो नगद 1 लाख थाखा रां बिथांमोननो जों अनसुंथाइ हिसाबै गथायबाय आसा खालामो फैगोन दिनाव बिथांमोनहा जाहाथे मोजाङै थानो मोनथों बे जों आसा खालामदों आरो आं बेखौनो रिकुवेस्ट खालामगोन जोंनि साफ्रोमबो बर' संगठनफोरखौ मोनफ्रोमबो बर' संगठनफोरखौ बिथांमोनाव फैनानै नुजाफैनांगौ बाय खुनु पलिटिक्सनि खोथा गैया बाय खुनु राजनिति खालामनो मोना बा बर' सुबुं हिसाबै बर' मानसिफ्रा फैनानै बर'नि गासिबो संगठनफ्रा साहित्य सभाफोर हारिमु आफादफोर आरो बर' समाजफोर आरो बिदिनो एबसु हक जिखुनु संगठन आबुब हक बयबो नुजाफैनांगौ खबर लाफैनांगौ आरो जिखुनु राजनितिक दलानो जाया मानो राजनितिखौ दोनथ'नानै प्रत्येकता राजनितिक दलनि नेताफोरखौबो आं नुजाफैजानो लुबैदों आरो दानि जोंनि मानगोनां बिटिआरनि मानगोनां CEM बिथांमोन फैनानै खबर लाफैनांगौ आं खोनानो मोनदों दासिमबो बिथांमोना फैयाखै बिथांमोना जिहेतु सरकाराव दं बिथांमोनाबो फैनानै बिथांमोनखौ खबर लाफैनांगौ आं बेखौ खावलायगोन बाय खुनु गाज्रि मोननाय मोजां मोननायनि बाथ्रा गैया बेखौ आं बुंबाय आरो अदूर भबिष्यताव जों बयबो जेसेबांखि खना खनलायाव थाया मानो प्रत्येक बर' सुबुङानो बे जे बरबारिनि थागिबि बिथांमोनखौ हाखौ मोनथारनायनि जा राहा लानांगौ आरो बाहाय जों प्रटेस्ट खालामबाय थानो दरखार जायोबा दिल्ली दिसपुर धरना होनानैबाबो जों थागिबि मानसिखौ जाहाथे पुनर्बार फैगोन दिनाव कुनु सरकारानो जों ट्राइबेल एबा बर' सुबुंखौ जेरै आलायाथानि इलेक्सन दाखालामदों बेखौ जों दिनैनो गोख्रों भाबै सोंखारिदों आरो ओरैबायदि गोख्रों सोंखारिखाबाय बिनि सेकेन्ड टाइम जिखुनु खनायाव जोंनि ट्राइबेल सुबुं आरो बर' माहारिखौ इलेक्सन खालामनाय जायोबा बिनि गोख्रों गणतान्त्रिक भाबै जों आन्दलन खालामनो बाध्य जागोन बेखौ आं दिनै बुंबाय नोंथांमोना BPF दल हिसाबै दानि सोलिफु सरकार जोंनि बिटिआरनि सरकारजोंहाय बे बरबारिनि सोमोन्दै सावरायनाय जाबाय नामा जोंनिफ्राय दासिमबो जों सावरायनाय जायाखै जिहेतु सरकारा दायित्व दं सरकारानो बेखौ इनिसियेटिभ लानांगौ सरकारखौ फोजानानै खिथानाङा सरकारा समस्याखौ समाधान खालामनो थाखायनो सुबुं माहारिखौ
रैखा होनो थाखायनो मोनसे गभर्नमेन्ट नांगौब्ला गभर्नमेन्ट दंखायोब्ला गभर्नमेन्टआ निजे बेखौ आवगायनानै फैनांगौ बेखौ सोरबा थांनानै फोजानाङा